नङा थाखो थाखोनि दोम अख्रां नांहां नांहां गोजौ समायना न' मोनाबिलिनि हाथरखि बायदि जोंथि माथि जोंब्लावरि para pa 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 para pa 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 मा जाखो बेलाय बबेनि गथ' जाखो बेलाय हाबा मोननानै लाना फैखो नोंलाय सोरबा सिख्लाखौसो हाबा खालामनानै दोननानै बे गथ'खौ लानानै फैदों नामा नोंलाय बिदि नङालै बिदि नङा मुझे रुमाल जैसी ड्रेस पहना दी है ऊपर से ये 5 माले जैसी हील एक्सीडेंट में बार बार गिरी जा रही हूँ और ये 3000 का बैग पकड़ाती है। भाभी वो बैग 3000 का नहीं है 3 लाख का है। ये तुझे से बैग 3 लाख। Yes, I will kiss you. जेब्ला इंग्लिशखौ बुजिगोन अब्लासो मिथिगोन नोंसोरो नोंनि हाबायाव नै सारेगामा दामै दामै मोसानो हायाबा मानसि नङा आङो नेनानै थाबाय थालाय नों बोरमा सारोन गावहा हिन्जावनि फाग्ला जोंखौसो इंलिश फोरोंनो फैदों बाव थां नोङो अबेनि इंलिश मास्टार नोंलाय मालायखौसो नाफाम सिखाव होननानै बुंदों गावनि हिन्जाव गुन्दा लाजिनो रोङा बियो अभद्रआ आसोल जाबाय बियो दिनै बिनि अबे इससे आगे तो बोल मा खान्थाल बेगरनि बे आंनि गोसो थोनाय साराय खिथुखौ गोसो थोखो बियो जेराव आंनो दङ आयै सना साराय लाइफ नायै नायै सासे सिख्लानि नोजोरावसो लाफार जानानै थाबाय आंहा बिराद अबस्था गाज्रि जाबायना लाफार जानायानो एकदम इन्टारेस्टबो मोनला इन्जयबो मोनला जै बे लाइफ नाया गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि खावलाया गोजा गोजा सना माथो गाज्रि बुंखोब्रा आंलाय कुस दे कुसले इंराजियाव बेखौनो गिभ एन्ड टेकेन मा गिभ एन्ड टेकेन बेलाय
जाम्बा गिभ एन्ड टेक हाट बुरबक आं इन्डियान इंलिश बुङाखै इंलेन्डनिसो बुंदां इंलेन्डनि साला मेट्रिकखौ सावरियाव पास खालामनायखौसो एसेबां दुगा बेसेबां इंराजि रोंगौ नोंलाय हा बेसेबां इंराजि रोंगौ आच्छा इंराजियाव गुंग्रायखौ मा बुङो गुंग्रायखौ मा बुङो दे मा बुङो स्लट XWX माने गुंग्राय Thank you for watching my videos.